गबर्दना बियाब आरो बरपेटा बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जथाय जथुम मेल बाक्सा जिल्लानि सालबारि मुखुमानि बेन्दोंआव थानाय हायुङारि मानास हाग्रामानि सेराव थानाय बारांगाबारिनि फल्कन जंगल रिजर्टआव दिनै पुवाराम गयारिनि आफाद दैदेननायाव गबर्दना बियाब आरो बाक्सा बरपेटा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जथाय जथुम मेला जानानै थाङो। बे जथुम मेलनि थांखिखौ बेखेवनानै होयो बरपेटा बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि नेहाथारि नवीन चन्द्र बसुमतारी बिथाङा। बे मेलाव लुकास बसुमतारीनि खृष्टान धोरोमनिफ्राय बाथौ धोरोमाव हाबफैनायाव जानाय माखासे बेले बेजेखौ लानानै सावरायनाय जादों। बे जथुम्मायावनो लुकास बसुमतारी बिथाङा गावनि धोरोम सोलायनायनि जाहोनाव गावजों गाव एबा खृष्टान धोरोमारि आरो बाथौ धोरोमारिनि गेजेराव जालांनाय बेले बेजे जाथायफोरखौ आबुङै फोरमायथिना होयो। बे जथुम मेलाव नुजाथिनाय गासै सोद्रोमाफोर गुदि खिथा सावरायलायनायनि गेजेरजों थांखिफोरखौ रोखायै सेबखांलायो। गिबि थांखि बायदियै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बसन्त स्वर्गियारिनि खुगाजोंनो खौरां मेलनि गेजेरजों आबुं फोरमायथि होयो। खुलुमबाय। दिनै 2022 मायथाइनि जुलाइ दाननि 17 खालार गोथार रबिबार सान। बे सानाव नैबे बेंगल जंगल रिजर्ट लजआव जोंनि गबर्दना दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव गौथुम बियाबनि आफादगिरि मुस्रि पुवाराम गयारिनि आफाद दैदेननायाव जोंनि दुलाराय बाथौ गौथुम बरपेटा बाक्सा जिल्लानि बिबानगिरि आरो लोगोसे बियाबनि बिबानगिरि आरो दौरिफोर सिबियारिफोर ज' जानानै जोङो मोनसे लुकास बसुमतारीनि जों जखन्थाय जोङो सावरायबाय आरो बे सावरायनायाव जोंनि लुकास बसुमतारीखौ लानानै जि जोंहा बाथौ धोरोम आरो गुबुन गुबुन धोरोमनि गेजेराव जि जोंहा फिसा फिसौ जि भुल बुजा बुजि जालायदों बेफोरनि सायाव जों रुजु रुमु सावरायदों आरो लोगोसे जोङो फोथारनाय आरो थार लामाजों आगान सुरनो थाखाय जोङो लुकासआ माबाफोर गोरोन्थि मावदोंब्लाबो बे गोरोन्थिफोरखौ फोसाबना लानो थाखाय जोङो गुरैयै खावलायनाय जादों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय। गुबै जाहोनानो जाहैबाय थांनाय 2022 मायथाइनि 1 फेब्रुआरि खालि लुकास बसुमतारीनि गोसो खुसियै खावलायनाय लेखायै जोंनि गबर्दना बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरिफोर आरो लाइमोन माइनाव हान्जानि बिबानगिरिफोर दौरि आसारि आरो आर'ज हान्जा बयबो खौसे जानानै लुकास बसुमतारीनि न'खराव फैनानै जोङो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि खान्थि बादियै बाथौ गायसननाय जादों, बाथौ थानसालि फसंनाय जादों आरो बे फसंनायनि उनाव जोङो लुकास बसुमतारी आरो बिनि बिसि मिना बसुमतारी बिथांमोनखौ जोङो सानैखौबो समायखिरा लाहोनाय जादों आरो बिथांमोना गोसो खुसियै आजावना लादों। जोंबो बाथौ धोरोमाव आजावबाय आरो लोगोसे बिथां हान्जानि बिबानगिरिफोर दौरि आसारि आरो आर'ज हान्जा बयबो खौसे जानानै लुकास बसुमतारीनि न'खराव फैनानै जोङो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि खान्थि बादियै बाथौ गायसननाय जादों, बाथौ थानसालि फसंनाय जादों आरो बे फसंनायनि उनाव जोङो लुकास बसुमतारी आरो बिनि बिसि मिना बसुमतारी बिथांमोनखौ जोङो सानैखौबो समायखिरा लाहोनाय जादों आरो बिथांमोना गोसो खुसियै आजावना लादों। जोंबो बाथौ धोरोमाव आजावबाय आरो लोगोसे बिथांमोनाबो गोसो खुसियै बाथौ धोरोमाव हाबबाय। बेबादि आर'ज आरो बोसोन होनायनि गेजेरजों बै सानखालि फोजोबनाय जादों। बिनि उनावबो बिथांनि खावलायनाय बादियै जोंनि गबर्दना बियाबनि लाइमोन हान्जा आरो बिदिनो गागि आफाद खेबनै
आर'ज बिथांनि न'खराव माने खालामफैनाय जादों आरो बेयावबो बिथांखौ गोसो गोथारै बाथौ धोरोमनि बागै माबोरै जों साग्रिद जानांगौ, बोरैहाय जोङो सिबिनांगौ फुजिनांगौ, माबोरै न'खरा आलो गोजोन जानो हागोन बिनि बागै बिथांनो फोरमायलांनाय जादों आरो बिथाङा बेबायदि गनायनानै लादों। नाथाय हरखाबै बिथाङा बे गुवाहाटियाव थांनानै मोनसे फोसावनाय होदोंमोन, जाय फोसावनाया दिनै गुबुन गुबुन मिडिया एबा गुबुन गुबुन धोरोमनि गेजेराव बियो गोसारहैदों। दा बे खोथाखौ लानानैनो जों दिनै सावरायनाय जादोंमोन आरो बेयाव सावरायनायाव बिथाङा गावनि एसे एनै गोरोन्थिखौ सिमान लादों, जे गोरोन्थि जादों होननानै बिथाङा गावनो सिमान लाबाय, आंनि भुल जादों होननानै, आरो बेखौबो बिथांखौ जोङो निमाहाबो होबाय आरो बेनिफ्राय गोसो गोथारै जोंनि बिथोन दुलाराय बाथौ गौथुमनि नांजाबनाय एबा साखाथिनि बियाब गबथना बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बिथोन थांखि हाबाफारि बादियै बिथाङा जाहाथे खैफोद आफोद दुखु निदान बाबायदि माने सातजालाफोराव गोलैयोब्ला जाहाथे खौरां होलायनानै बिनिफ्राय बारग'नो राहा मोनो बा रैखा खालामो, दुखु आफोद खैफोदाव सहाय खालामो, हेफाजाब होयो, थुलुंगा होयो, बे खोथाखौ सावरायलायनानै दिनै थांखि लानाय जायो। दा बेयावनो मोनसे खोथा जे जोंहा बे लुकास बसुमतारीनि न'आव फैनाय नै जोंहा बे सयतजित बरा बिथां मोनसे समाव सानसे समाव बे मिडियानि गेजेरजों मोनसे फोसावदोंमोन जे खृष्टान धोरोमारिफोरनि बे ST जि रिजार्भेसन बेखौ बोखारनांगौ होननानै दाबि खालामनाय दिखांनाय बे बाथ्रानि सायाव जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय अजद दिखाङो, सोंखारियो। मानो होनना बुङोबा जों दुलाराय बाथौ गौथुमा बा जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेबायदि खौरां जों दिनैसिमबो होबोफेराखै। मानो होनना बुङोबा जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा गासैबो धोरोमखौनो जोङो मान होयो, सनमान खालामो, अनसायो, रिकगनाइज होयो। जोंनि धोरोमाबो एखे, रावबो गेदेर उन्दै नङा, रावबो फिसासिन नङा, रावबो देरसिनबो नङा, बयनियाबो समान होननानै जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जोंनि सिबियारिफ्रा गोसो गोथारै फोथायो। दा बेयावनो जे जोंहा जोंनि बर' खृष्टान समाजाव थानाय जायफोर सिबियारिफोर बिथांमोना गोरोन्थि बुजिनो हागौ जे दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेफोरबादि माबा मोनसे थुलुंगा होदों नामा होननानै। नाथाय जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय दिनैसिमबो खृष्टान समाज, ब्रह्म समाज बा बिदिनो सतसंगी समाज बा गौरीय मठ समाज बा बिदिनो इस्लाम एबा बौद्ध समाज, जैन खुनु धोरोमनि खुनु सुबुंखौ जों दिनै सोंखारिफेराखै, रावखौबो जोङो बेबायदि बेरेखायै जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा थांखि लायाखै रावनिबो बेरेखायै गसंनो थाखाय। बेनिखायनो जोंहा जोंनि हाबा, जोंनि थांखि बे जाहैबाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा जोंनि बाथौआरिफोरनि गेजेराव गिबियाव खौसे लाबोनाय, गोजोन लाबोनाय आरो दावगानाय बे मोनथाम थांखि हाबाफारिखौ लानानै आगान सुरगासिनो दं आरो खामानि मावबोगासिनो दं। बेनिखायनो जोंहा दिनै गुबुन गुबुन धोरोमारि सिबियारिफोरजों जोंहा जेबो बेरेखा, हेंथा हेंथि, मोनसा मोनसि जोङो खालामनो गोनां गैया। बे जोंनि थांखि नङा आरो बे धोरोमारि आफादनिबो थांखि जानो हाया। जोंहा दुलाराय बाथौ गौथुमा जों मोनसे थि संबिजित गोनां, मोनसे गभर्नमेन्टजों रेजिस्टार जानाय, रिकगनाइज मोननाय मोनसे आबुं धोरोम, जेरै हिन्दु धोरोम, खृष्टान धोरोम, जैन धोरोम, बौद्ध धोरोम बिथांमोनाबो जेरै आबुं धोरोम, बेबायदिनो जोंबो मोनसे बाथौ धोरोमा मोनसे आबुं धोरोम। आरो बियो दिनै जोंनि आसाम सरकारजों जोंनिनो स्पेसियेल फोरबो गोथार बाथौ साना दिनै स्टेट हलिडे
आबुं हिसाबै बन्द मोननो हालायनाय मोनसे धोरोम जाबाय आरो बियो सानसे समाव नेसनेल हलिडे मोनहैगोन नेसनेल हलिडेहालागैबो आगान सुरैनो हागौ आरो बुहुमनि मोनसे गोथार धोरोम हिसाबै बाथौ धोरोमा माने सौहैनो हागौ बेखौ जोङो मिजिंथिदों दा बेनिखायनो जोंनि मावनो गोनां खामानिया बेनो जे जोंहा हिन्दु धोरोम एबा RSSनि जों बेरेखा नङा RSSनि जों सुथुरबो नङा बिथांमोननि स्थायजों बन्दुबो नङा बिथांमोननि सिङावबो जों नङा बिथांमोना माने सायावबो जों नङा मानो होनबा बिथांमोना मोनसे उदां आफाद बिथांमोना बिथांमोननि थांखि संबिजित बायदि हाबाफारिजों बिथांमोना दावगालाङो आरो जोंहाबो दुलाराय बाथौ गौथुमा जोंनि थांखि हाबाफारिजोंसो जों दावगालाङो जोङो बे भारत हादरनि मोनसे धोरोम हिसाबै हिन्दु सोदोमस्रिनि जों जौगानाय बयबो दावगानाय हिसाबै जों दिनै हिन्दु धोरोमखौ जोङो अनसायो जों मान होयो आरो जोंहा निजा गावनि आंगो धोरोमा जिहेतु बाथौ बे बाथौ धोरोमखौ जोङो गोबाना लानानै दिनै जोंनि असे राव हारिमु धोरोम सोदोमस्रिनि बिथा बे बाथौ धोरोमखौ जों फोसावनाय फोसाबनाय फोगोमनाय आरो फेहेरनाय हाबाफारियाव जोङो दिनै सोरगिदिं मुलुगनाङैनो साग्लोबसारै खामानि मावनो थाखाय आगान सुरगासिनो दङ बेयावनो सोरबा जुदि बे RSSजों बा सैत्यनाथ बरा बिथांमोनजों लोगो नांनानै सोरबा बाथौनि मुं लानानै सोरबा जुदि बिथांमोनजों गलि गलि खालामदोंब्ला बिथांमोननि एजेन्ट बादि खामानि मावहैदोंब्ला बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा नोजोर होनायनि गोनांथि दङ मानो होनबा जों गासै बुहुमनि बाथौआरिफ्रा रावनिबो एजेन्ट जानानै मावनो रावखौबो बिथोन होआखै रावनोबो मोन्थाय होआखै अधिकार होआखै बेनिखायनो बिनिफ्राय जानगाराव थानाया जों साफ्रोमबो बाथौआरिनि गोनांथि दङ जानगाराव थानांगौ जों बेखौ खावलायो मानोना जोङो जोंनि गावनि हाबाफारिखौ मावनो थाखाय बयबो साखाफारा जानांगौ गावनि धोरोमनि थाखायनो मावनो गोनां गौथुमनि थाखायनो मावनो गोनां गोबां खामानि दङ जायफोरखौ जोङो मावजोबनो हायाखै गोबांथार खामानि बेनिखायनो जों हिन्दु एबा RSS एबा गुबुन धोरोमफोरनि जों बेरेखाबो नङा जोङो बिथांमोननि बेरेखायै जों गसङाबो आरो थांखिबो जोंहा गैया बेनिखायनो जोङो जिहेतुके जोंनि साखाथिनि गासैबो धोरोमनि मानसिफोरजों जों जयैनो रुजु रुमु रायजो जानांगोन सुख गोजोन दावगानायनि हाबा मावनांगोन बेनिखायनो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा बे थांखि बे नोजोरखौ लानानै जों दावगालांनो थाखाय जेब्लाबो थियारि जानानै दङ बाथौ धोरोमा जाबाय जोंना जोंनि असे बर'नि आंगो जिथु सान्थौखौ लानानै हा अख्रां सान बार दै बे मोनबानि जिथु गुमुरथि सान्थौ फिल'सफि बेखौ लानानै जोनोम जानाय जोंनि सानखांनाय बे आंगो धोरोम आरो बिनि धोरोमनि गुदियाव जोंहा मोनबा आसार खान्थि दङ जायनि थाखाय बान्दोबा जायनि थाखाय आसारबा जायनि थाखाय जोंनि फोरबोआ मोनबा जोंनि बाद खान्थिया मोनबा बेफोरबादि दङ दा हिन्दु धोरोमनिया जाहैबाय बिथांमोना हिन्दु धोरोम होननाय लोगो लोगोनो बेयाव गोबांथार एग्रे बेग्रे माने बे धोरोम दङ जेरैहाय सतसंगियाबो हिन्दु धोरोमनि बा बिदिनो गौरियमाबो हिन्दु धोरोम साई बाबा हिन्दु धोरोम बा कल्याण आश्रम बा बेबादिनो बे इस्कन बा बेबादिनो जाहैबाय माने बे शंकरदेब बा कृष्णगुरु बायदि गोबां दालाय दासा दङ दा बेनिखायनो बिथांमोननि धोरोमनि जथायै बिथांमोनखौ हिन्दु होननानै लायो हिन्दु होनना जों मिथियो आरो बेनिफ्राय बिथांमोननि जिथु माबा धोरोमजों जोंनि धोरोमजों हा अख्रां फाराग दङ बेनिखायनो बिनि गेजेराव जोंहा बे हिन्दु धोरोमखौनो जोंनि बाथौ धोरोमजों गोरोबलायनाय सिमिलारिटि दङ होननानै बुंनायनि जेबो मोन्थाय गैया आरो जेबो ओंथिबो गैया बेबायदि गोख्रों राहा लालायनायनि खोथा गैया मानो होनबा बिथाङा बिथांनि लाइनजों बिथाङा बेयाव फैनानै भिजिट खालामनानै मा थांखियै बिथाङा गावनि रावजों बे मिडियायाव फोसावदों बा बेबायदि गोख्रोङै ख्रिस्टान ससाइटिनि सायाव बाथ्रा बुंदों बे बिथांमोननि बाथ्रा जाहैबाय दा जोंथ' आरो बेखौ मददबो होनो हाया
आरो जोङो बिथांनि जोंनि बाथौ धोरोमनि गेजेराव आरो खृष्टान धोरोमनि गेजेराव जाहाथे बेफोरबादि खौरांखौ फोसावबाय थानानै जोंनि मानसिफोरखौ लाफानानै साफा सानै मानसिफोरखौ लाफानानै बा जोंनि बाथौ धोरोमनि सिबियारिफोरनि गेजेराव न'खराव फैनानै बेफोरबायदि खौरांफोरखौ फोसावनानै जाहाथे खृष्टान ससाइटि आरो बिदिनो जोंनि बाथौ धोरोम ससाइटिफोरनि गेजेराव बेले बेजे सोंखारिलायनाय बेबायदि दाङाबाजि जाहाथे लाबोआ बेखौसो जों खावलायो जाहाथे बिनिफ्राय बिथाङाबो आनजायनानै थायो बिनिफ्राय बिथाङाबो सामोल जायो मानो होनबा बिथांनि बे खौराङा जोंनि थाखाय जेबो बानजायाखै जोंनि थाखाय खहासो लाबोगासिनो दङ खहासो जानो हागौ बियो बेनिखायनो बेजों जोंहा जेबो फिथाइ थाया मानो होनबा जों रावखौबो जोंनि थाखाय हायार हमाखै आरो रावबो हायारबो जानो नाङा आरो जोंबो रावनि थाखाय एजेन्ट एबा हायारबो जानो गोनांथि गैया फोरमायनो गोनाङा बेनो जे जों मिथिना मोन्दों जे जिथु नै बावैसो एबा थांनाय बे 2012 मायथाइनि बबेबा मोनसे दानाव 22 मायथाइनि बबेबा मोनसे दानाव बे जोंहा बे गणेश दैमारिया RSSनिफ्राय मोनसे बान्था आजावदों बे बान्था आजावनायनि थाखाय हयथ' बियो RSSनि एजेन्ट जानानै बिनि उन बिनि थिननाय बोथोन बायदियै हयथ' खामानि मावदों नामा आरो बेहाय दुलाराय बाथौ गौथुमखौ फाननो दुलाराय बाथौ गौथुमखौ माने बाहायनो हाथियार हिसाबै बाहायनो बे एजेन्ट जादों नामा बेखौसो जोङो दिनै साननो हायो मानो होनना बुङोबा दिनै गासैबो बिथाङा जाय आफादखौ दैदेनदों बे आफादाबो दिनै RSSजों बेबायदि नांथाबना खामानि मावबाय थानो थाखाय हयथ' बिथांमोनहा थांखि गैया बा बेबायदि माने बिथोन होआखै बिथांनो अधिकार होआखै राइट्स होआखै आरो जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जे गोख्रोङै सोंखारियो जाहाथे बेफोरबायदि खामानि मावनाय बा जोंनि बे गुबुन आफादजों थाफानानै जोंनि बाथौआरिफोरनि गेजेरावनो खहा लाबोनाय हाबाफारिखौ जाहाथे गणेश दैमारिया आरोबाव फिन मावा बेनिफ्राय जाहाथे आनजायना थायो बेखौसो जोङो गुरैयै खावलायनाय जायो। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि SI निउर' थेरापि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। SI निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं बायाव दं आरो बे SI निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।